हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ दा BTC साख्रिनि सायाव बिग आपडेट लास्ट डेट बारायगोन ना बारायला बेनि सायाव आपडेट लाबोदों दा नोंथांमोननि पर्टेलाबो एक्टिभ जाबाय दा बोरै अनलाइन एडमिट मोनगोन बेनि सायाव कभार खालामगोन आरो नेक्स्टआव अनलाइन एप्लाइ बोरै खालामनो हागोन पर्टेला ओंखारजोब्बाय दा बेनि सायाव जोङो नायगोन दा बे पस्टआ 263 मेक्सिमाम पस्टआ दङ टेक्निकेलाव आरो नन टेक्निकेलाव मिनिमाम पस्टआ दङ दा बेखौ जों कभार खालामगोन दा एग्जाम अरेल टेस्टआ बोरै जागोन सिलेक्शन बोरै खालामगोन बिनि सायाव कभार खालामगोन दा अनलाइन आरो लोगोसे अफलाइन गोबां नोंथांमोना कमेन्ट्स खालामगासिनो दङ आरो मेक्सिमाम गोबांथार कमेन्ट्स खालामदों अनलाइन जानांसिगौ होननानै दा जों अफिशियेल नटिसखौ नायग्रोनोसै दा बे जाबाय जोंहा अफिशियेल नटिस दा बे पस्टआ 263 दङ नोंथांमोननिया अनलि BTR कैंडिडेट्स बे पस्टआव इलिजिबल जादों मानोना बेबादि माखासे गभर्नमेन्टनि नर्म्स दङ स' बेनिफ्राय दायो बे पस्टआ फार्स्टनिया नोंथांमोना मोनदों नन टेक्निकेलाव आरो बे पस्टनि नामा जाबाय सुपारभाइजार पस्टआ अनलि वमेनफ्राल' माने खालामनो हायो आरो खारन बेयाव माखासे क्राइटेरिया लाखिनाय दंखायो स' बेखायनो ओरैबायदि कनफिउज जादों डिप्ल'मा नांथारगोन नामा उइदाउट डिप्ल'मा एनि ग्रेजुवेट पार्सेन्ट नाङालासे नोंथांमोना बे पस्टआव 43 आव खालामनो हागोन नाथाय प्रेफारेन्स विल बी गिभेन होनना बुंदों माने जायफ्रा ससियेल सेक्टराव दङ बा MSW खालामनाय होम साइन्स खालामनाय बा गुबुन गुबुन सेक्टराव खालामनाय बिथांमोना मा बांसिन चान्सआ दं नाथाय मेन सोनारगोन भाइभा टेस्टआव स' भाइभा टेस्टआव जायफ्रानोखि डिप्ल'मा दं आरो गैया मोजां प्रेफारेन्स होनो हाबानो नोंथांमोनखौ लास्टआव फाइनाल सिलेक्शन खालामो स' बेखायनो जेबो टेनसन लानांगौ गोनांथि गैया जायफ्रा डिप्ल'मा गैया मानोना बे जाबाय नोंथांमोननि लास्ट अरेल टेस्टआवसो सोनारगोन नोंथांमोननि स्किला अके आरो बेनि जब प्रफाइला जाबाय नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाखादों जब प्रफाइला नोंथांमोना ICDS नि आन्डाराव नोंथांमोना खामानि जागोन बा वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि आन्डाराव नोंथांमोना खामानि जागोन जेरै अंगनाबादि एबा हेल्थ साब सेन्टाराव नोंथांमोननि एवारनेस प्रग्राम खालामनाय बेबादि नोंथांमोना सुपारभाइज खालामनाय खामानिया बेयाव सोलियो नोंथांमोननि बे पस्टआव दा जायफ्रा एग्जाम पास जागोन अब्ला अरेल टेस्टआव नोंथांमोना थांनो हागोन आरो लोगोसे अरेल टेस्टनि सायाव भिडिअ फैगोन जे नोंथांमोननिया सुपारभाइजार पस्टआव मा टाइपनि कुइसन सोंदोंमोन थांनाय बाराव देन बेनिफ्राय फैबाय दायो पस्टआ हेन्डलुम डिपार्टमेन्टनि आन्डाराव नोंथांमोना मोनदों 18 भेकेन्सि बेनो जाबाय डेमनस्ट्रेटर पस्टआव नोंथांमोननिया डिप्ल'मा नांगौ आरो बे पस्टआ फैगासिनो दं आरोबाव सेरिकालचार डिपार्टमेन्टआवबो बे सेम पस्टआ दङ सेरिकालचारावबो सेम पस्ट दङ देन बेनिफ्राय हेल्थ सेक्टराव जाबाय नोंथांमोननि गोबांथार पस्टआ दङ टेक्निकेल लाइनाव नोंथांमोननि नार्सिं दङ NM दङ स्टाफ नार्स नोंथांमोना बे सेक्टराव बांसिन पस्टखौ मोनदों आरो अके टटेल पस्टआ 263 बेनि गेजेराव बैसो 18 निफ्राय 38 बा जोंनि ST आव 45 इयार्ससिम बे पस्टआव खालामनो हागोन BCDC सार्टिफिकेट नांलाया अके गोबां कनफिउज जायो गोबां कमेन्ट्स खालामो कलबो हरदों आंनियाव BCDC ओरैबादि नांगौ जायफ्रानोखि जेनेरेल केटेगरिनि मानसिफ्रासो नांगौ जोंनि ST SC OBC आ जोंहा कास्ट सार्टिफिकेट होबानो जागोन बेखौ गाइडलाइन्सआव रोखा रोखा लिरखानाय दङ स' बेखायनो टेनसन दाजा नोंथांमोना खालि मा आधार कार्ड हरबानो जाबाय प्लास नोंथांमोननिया BCDC सार्टिफिकेट बेखौ नांलाया अके जायफ्रा जेनेरेल केटेगरि बिथांमोनासो बेखौ नांथारगोन एबा प्रभाइड खालामथारनांगोन होननानै लिरनाय दंखायो बेखायनो रावबो नोंथांमोना बेखौ लानो गोनांथि गैया स' बेनिफ्राय नोंथांमोननिया एड्रेसा बेनो अके स' एड्रेसा बेनो बेयाव नोंथांमोना स्पिड पस्ट एबा बाय पस्ट एबा डाइरेक्ट थांनानै बक्सआवबो हैनो हागोन जेबो इसु गैया बिनि लास्ट डेटआ 28 अक्ट'बर बारा गोबाव गैला 7 डेज दंबावो बिनि गेजेराव नोंथांमोना खालामनांसिगोन लास्ट डेट बारायनाय चान्सआ गैया बायचान्स जुदि बारायोबाथ' नोंथांमोना मोजां जाबाय नाथाय आं सानदों बारायनाय चान्स गैला मानोना गोबां टाइम जाबाय IPO दाननांगोन नोंथांमोना IPO एबा चालान एनि वान एक्सेप्ट जागोन ST आव 150 पेमेन्टखौ नोंथांमोना दाननांगोन आरो बे 150 आव गोबां कनफिउज जायो 100 प्लास 50 बाबो नोंथांमोना जागोन खुनु टेनसन गैया आरो जायफ्रा जुदि IPO मोनासै अब्ला नोंथांमोननिया जाबाय नोंथांमोना ट्रेजारि दाननांगोन आरो अनलि क'क्राझारावल' बियो जागोन गुबुनाव जानाय नङा बेखौ रोखा खालामखादों दा सिलेक्शन प्रसेस दा सिलेक्शना फार्स्टआवनो रिटेन एग्जाम जागोन अफलाइन हिसाबै जागोन दा डिस्ट्रिक्ट लेभेलाव जागोन ना जाया बेखौ उनाव मिथिगोन एडमिट मोनोबा बे जाबाय नोंथांमोननिया एन्ड बेनिफ्राय देन एग्जाम पास जाबाथाय अरेल टेस्ट एबा भाइभा टेस्ट एबा स्किल टेस्ट लागोन दा स्किल टेस्टआ सोरखौ लागोननो बेनो जाबाय स्टेन' प्लास नोंथांमोननि NM बेनिफ्राय GNM पस्टआव नोंथांमोनखौ माने नार्स लेभेलाव लानाय जागोन बेनो जाबाय स्किल टेस्टखौ लाखायो अके बे जाबाय क्लियारखा एन्ड बेनिफ्राय गुबुन गुबुन पस्टआ जाबाय अरेल टेस्ट दङ आरो देन बेखौ जों मिन्थिबाय दानिया एप्लिकेसन जों बोरै खालामनांगौ बिनि लास्ट डेटआ जोंहा बारायनाय चान्स गैला 28 अक्ट'बरा लास्ट अब्ला जों दानिया फर्मेटखौ नायनोसै दा फर्मेटआ नोंथांमोना मोनदों बेयाव ओरैबायदि मोनसे लिरनाय दं अफिसियेल नटिसखौ नायोबा नोंथांमोना मोनगोन गांनै फट' कपिस रेशनखौ बिदों प्लास सेल्फ एटेस्टेड होननानै बुंदों एबा नोंनि साइनखौनो बुङो सेल्फ एटेस्टेड होनना बुंदों अके देन गासैबो डकुमेन्ट्सआव जेरेक्स कपि खालामनानै नोंथांमोना गावनि साइनखौ होनांगोन सेल्फ एटेस्टेड बेखौनो बुंनाय जायो अके बेखौ जों रोखा खालामबावबाय देन बेनिफ्राय जों फर्मेटखौ नायनोसै दा फर्मेटआ ओरैबायदि दङ नै स' खायफायाव नोंथांमोना गांथाम फट' कपिस मोनगोन आरो खायसेयाव गांनै मोनगोन जेबो नङा गांनैयानो जागोन एबा गांथामाबो जागोन जेबो नङा
नाथाय एडमिटआ अनलाइन फैनायनि चान्सेसआ बारा दंखायो स' बेखौ जों क्लियार खालामबाय दा जोंहा अफिसियेल नटिसआव गांनै बिनाय दङ जुदि गांनै हरदोंबा नोंथांमोना एक्सेप्ट जागोन बा रिजेक्टबो जाया देन बेनिफ्राय जों एप्लिकेसन फर्मेटखौ जों नायोब्ला दा फट' मोनदोंना बे फट'खौ नोंथांमोना गांनैखौ गोजौआव सिथाबनांगोन दा जों बेयाव नोंथांमोना सिथाबदो अके बेनिफ्राय नोंथांमोना गावनि साइनखौ होनांगोन मानोना सेल्फ एटेस्टेड बिदों नालाय नोंनि साइन बेनिफ्राय पस्ट एप्लाइ फरा जाहैबाय नोंथाङा मा पस्टआव खालामदों स्टाफ नार्स बा सुपारभाइजार बेनिफ्राय डिपार्टमेन्टआ मायाव गोग्लैगोन बेखौ होदो जुदि नार्स बा नोंथांमोना हेल्थ सेक्टराव गोग्लैबाय बेनिफ्राय नोंनि नाम एड्रेस गासैबो नोंथांमोना बेयाव होदो अके देन बेनिफ्राय माखासे इम्पर्टेन्स नायनो गोनाङा दा नोंथांमोननि नाम्बार 12 जाबाय ट्रेजारि एबा चालान माखौ दानदों बा आइपिअ दानदों जुदि आइपिअ नोंथाङा दानदोंबा आइपिअखौ बेयाव सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय माब्ला दानदों डेटखौ बेयाव नोंथांमोना होनांगोन प्लास प्लेसआ बबेनिफ्राय दानदों बेखौबो नोंथांमोना बेयाव होनांसिगोन स' बे जोब्बाय देन गाहायाव मोनसे अपसन दङ आइ मोनदोंना बेयाव नोंनि नाम डिक्लेरेसनाव होनांगोन बेनिफ्राय सिगनेचारा फुल सिगनेचार नोंनि जागोन आरो मबाइल नाम्बारा एक्टिभा बेखौ होदो जाहाथे नोंनाव कल फैयो आरो डेटखौबो होदो नोङो माब्ला एप्लाइ खालामदों डकुमेन्ट्सआ बेनो नोंथांमोननिया बिजनेसि नांलाया जायफ्रा जेनेरेल केटेगरिनि कास्टआव गोग्लैगोन बिथांमोनासो नांगोन जोंनि एसटिआ नाङा फट'आ खायसेयाव गांनै खायसेयाव गांथाम बेबायदि गोबां फर्मेट ओंखारबाय बे जेबो नङा मेटार नङा बाट एडमिटआ अनलाइन फैनाय चान्सआ दङ थ' बेखायनो जों पर्टेलाव फैबाय स' पर्टेलाव फैनाय लोगो लोगो बेनो बिटिआरनि गोदान पर्टेला एक्टिभ जाबाय आरो बेयावनो नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव एप्लाइ खालामनाय अनलाइन मोनसिगोन जेरै फार्स्टआव रेजिस्टार मोनदों नोंथांमोना अके रेजिस्टार मोनदों एन्ड बेनिफ्राय एप्लाइ मोनदों बेनिफ्राय आपल'ड्स मोनदों बेयाव नै गोजौनाय 1 2 3 4 5 दङ जोङो मोनबाय पेमेन्ट बेनिफ्राय डाउनलड एप्लिकेसन एक्न'लेजमेन्ट स' बेयावनो नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोननिया अनलाइन जाजोबसिगोन दा बैसोआ बेनो नै सेम 18निफ्राय 40 इयार्स बा जोंनि एसटिपिआव 45 इयार्ससिम बे पस्टआव जोङो इलिजिबल जागोन बा साख्रियाव जोंहा मोन्थाय दङ अके 45 बोसोरसिम दङ 18 इयार्सनिफ्राय स' बेखौ जों मोनथिबाय देन बेनिफ्राय जोङो दा लगइन खालामनाया बोरै खालामनांगौ जुदि आइडि दंखायोबा नोंथांमोना रेजिस्टार खालामखानायबा लगइनाव क्लिक खालामनांगौ एग्जाम्पल जों लगइनाव क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो मा बिगोन फन नाम्बार जाय फन नाम्बारा रेजिस्टार दङना बेखौ होनानै नोंथांमोना कन्टिनिउ थुनांगोन अब्ला नोंनाव अटिपि थांगोन आरो बे अटिपिखौ होनाय लोगो लोगो पर्टेलाव हाबनो हागोन आरो डासबर्डआव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जुदि गैयाबा आइडि गैयाबा जों रेजिस्टार खालामनांगोन बेखायनो रेजिस्टार हियार मोनदों बेयाव क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो स्टेप्स दङ नोंथांमोना फार्स्टआव मोनदों रेजिस्टार मोनबाय लगइन मोनबाय एप्लाइ मोनबाय आपल'ड्स मोनबाय पेमेन्ट मोनबाय एन्ड डाउनलड एक्न'लेजमेन्ट दा बेखायनो नोंथांमोननि फन नाम्बार मेल आइडिखौ होनानै बेयाव खालामनांगौमोन बाट बेनि सायाव नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन जुदि खालामखादोंबा माबादि दङ जों बेखौ दा एग्जाम्पल लाबोनोसै एबा नायनोसै स' दानिया जायफ्रा नोंथांमोना नेक्स्टआव एप्लाइ खालामनो सानदों बेयाव फैबाय नै नोंथांमोननि Gr.3 Gr.4 आरो लोगोसे एप्लिकेसन दा बेबायदि अपसन फैबाय नै नोंथांमोना मोनदों स्क्रिनाव नायबाय था दा पर्टेला एक्टिभ जाबायमोन दा एसे साइड बिजि जादों दा Gr.3 Gr.4 बेबायदि ओंखारजोब्बाय दा बेखौ नायबा नेक्स्ट लेभेलाव Gr.3 Gr.4 साख्रिया नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन आरो लोगोसे नोंथांमोननि एडमिटखौबो बेयावनो मोननायनि चान्सआ दंसै आरो दा बुजिबाय बेनो लेटेस्ट आपडेट पर्टेला एक्टिभ जाखाबाय एप्लाइ फर Gr.3 पस्टआ दायो सोलिगासिनो दं नालाय दा नेक्स्ट लेभेलाव एडमिट मोनोबा नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन